खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय मोनसे जायगायाव बहा थांनाय जायो अयथासार मानसिफोर दङ गारियाव क'क्राझार थांनि बिबो लोगोसे फेमिलि होमबा हरे गथ'फोरा बायाव जिरायना दं हनै सासे बिबोनां आरो र' बेगमा माहाय थांखोथाय बुजिनानो मोनला बाहेरावबो हिमालयाव थांनो होनना थांबाय दाबो ओंखारबोआ फाग्लासो जाबाय बुजिनानो मोनला थ' थांग्रोना लानि बबेसिम सहैनाय जायो नङा होमबा दा खोन्थानाय जागोन बा मानसिफोरा होंगो दोंगोथार बा नै ओरैबो दंबावो नै थफ्ला थफ्लि जोबथार दिनै गारिया बरथिक ओइ बेगम थुमफे थोद मा रायलाया सिमान हादे दे मा सोना लादों खुगायावलाय जेबो सोआखै आं मेंनाय मोनदों मानि मेंनांगौ ओंखाम लाव जाबोनानै नोंहालाय आं ओंखाम उखैबाय जास्लाबबोनो मोनाखिसै अमा रुनाय जागोन ना माबा मा होनो आलु पराथा जाखादोंमोन आरो ओमफ्राय बाबुनि आग्लायनायखौ जानोसै होननानै माबाबाय जेब्ला जाखाङो बिमायंआ फन हरबाय आखु दाखु खारबोबाय एक्टरालाय थै जाव अयथासार बोरायनो खोन्थाबावाखै आं गुमै मा रिएक्सन जागोनथाय ओजों सहैनानैसो खोन्थागोन आं ओहो मैयासो दंहैयोमोन साननै सुटिं होजोंहाय ओमफ्राय दिनैहाय गैया दस्रायावसो इदिसोखा खोन्थायाखै आं ओमफ्राय सुद आसोल रायजाहैनोसै दा सुदै मुले सुद आसोल ओजों सहैनानैसो खोन्थागोन खोन्थाहरगोन खम जारला दिदि फैबाय गुमै अख्रिया आंबो दोनखारबोबाय बावखुंग्रि हाजोआव नै बेफोरबायदि हाइवे र'डआव जों गाखोनानै दं क'क्राझार नाम्बार माथो जायगा हगारलायथियारा वाव आरो वाव हाजो मानखोनाया दिनैनिफ्रायथ' ना गाबोनसो मानखोगोन हाजो गाखोयो दा हा गाखोनो हानाय नङा चलो गैलानो बिलाइ गोथां मा लगायनाय बियो खयथा मस्ला होखो बावहाय बेफोरबो होजोबखाबाय दा नैबेफोरखौबो बा बानलु गोरान गोथां नै खय थाखानि 20 थाखानि ओमफ्राय बे साथा आथिं गाबोननि थाखाय ना मा गाबोननि थाखाय माथो औ जायफ्रा थाबायनो हाया नै बेफोरबायदि राइदिंनि बेसेबां खय थाखा 100 थाखा रायाखैदांलै ना एसे रानबावनांगौ माने सार एसे रानबावनांगौमोन दा अखा हानानै माने फोराननो मोनाखै मास मोनसे माने हाबायबा लावथिखा बेजों बुजानांगौबा हले जाबाय जाखाबाय औ थांबावनि एसेबाव बेरायहैनो एसे दे सिफुं ओमफ्राय मा गुस्थि बेरनायनि हा मा कस्तुरि गगा मोननाय खर' सानाय मायाव खामानि होयो एसे एनै मोदोम सानायफोरावबो सोलिगोन आरो एसे एनै मोदोम सानायावबो बबे जायगानि सनितपुरनि बा सिफुंफोरालाय बेसेबां बियो 200 बियो 650 आच्छा बेलाय बे 50 थाखा पिस कस्तुरि माबायदि कस्तुरिलै बारा सिनस्रि सानाय गैयालै आंनाव माने गोलोमनायफोरावबो खामानि होगोन आरो बियो गोलोमनाय मानाय बे माने बिनि सेना बिराद मोजां आरो जेनेबा सेना आच्छा ओमफ्राय बहानि नोङो आङो ढेकियाजुलिनि बाथासिपुरनि आच्छा बेखौ फाननाया बेसेबां गोबाव जाखो आं बेखौ फाननाया 5 बोसोरसो जाबाय 5 बोसोरसो जाबाय ना बेफोरबायदि मिथिं दावथिं गिदिर मिथिङाव सिफुं फाननाय मानाय बिदि 5 बोसोराबो समान बेखौथ' आं फानामोन आं बेखौसो फानदों बेखौ आरोखि आच्छा माने बेसेबां सेल जाखो दा बावहाय जानायाथ' एसे गोबाङैनो जाबाय दिनै मैया दिनैजों मैयाजों बियो 10 खान थांबाय आच्छा ओमफ्राय बियो 20 खानसो थांबाय ना
दे आच्छा दे होमबालाय माने बेजोंबा ओरैबायदि होंगो दोंगो जागोन नों गाबोन फैगौमोन नामा गाबोन फैजाखाया फैजानो नालाय जा बेरायनांगौ बेरायखादो बहायनो दिनैबो अयथासार होंगो दोंगोखा गाबोनथ' बावहाय अयथासार जाबावगोन लावथिया थसेयाव 100 थाखा करि लावथिया मोजां नै लावथिखौ जुदि मोजांबा लागौमोन आं मोनसेसो जाहैबाय गिसि ना मा होनो बियो ओमफ्राय नै गोरान लकेल हेन्डमेड ओमफ्राय आरो नै बे बहुत बुस्थु दं बियो माने मा होनबावनाय बे जाहैबाय माइब्रानि खय मास जाखो बियो खय मासनि बे बोसोरसे ना बोसोरसे जाहां माथो बोरैबासो नुदोंब्रा 6 मासनि बोसोरसे जायाखै नंगौ आच्छा बेसेबां फानदों बियो बेसेबां हा 200 आच्छा गाबोननि थाखाय ना मा जेरावबो 200 जोबसो बावहाय मोनगोन आरोखि बैसागु बोथोर नालाय हाजो मानखोना फैखोना माखो ब्रा मानखोना फैखोना माखो गोजौ गाखोना फैबाय ना फैयाखै गोजौ गाखोआसै गाखोथारनांगौलै औ दङ मोजां बिसोरहालाय सेलफि बैसागुनि सेलफि बै सालजोंहाय बेजों आरो आलादा रोखोमनि मा जिनिस लाखोलै बिहालाय केन्द्र बेखौ लायो केन्द्र दैखौ लायो नों मा साइसनि गामला जाखो बियो पातलानो फैदो बै बबे स्टेनखौ नांगौ जालायखो मा मोनजाखोब्रा नोंसोरलाय माथो नै बा बावखुंग्रियाव फैनानै नै होबाय जानाया केन्द्रित एक्टर गाज्लाया बोलो हो जानाया नोंसोरल' मोनजायो नामा आं जानांगोन ना मा हो मारिखो मा मारिखो ओमफ्राय सिया मा गथा दावदै गथा बावखुंग्रियाव फैनानै दावदै गथानो लावदुम फिथानो सानो मख्लायगासिनो दङ गैलालै बे आंखौ जाख्रेब जुबथारसिगोन बिसोरो सेसखा दाहायबा आरो ओंखारलांनायावबा मा जालांबावो बिदि जा गाबोनबा मा जाबावगोनलै गाबोनखि बे दखाना थागोन हा फंबाय थागोन ना ओमफ्राय बेसाखिना माबायदि जादों बायलाय फानलाय माबायदि बेफार बानिज्य मोजां सोलिदों ना सोलियाखै हा सोलिदों दा बे माइब्रानि जौफ्रालाय जोबदोंना जोबाखै खय लिटार जोबखो दिनै बारा नाङाखै मैया नांदोंमोन नामा मैया नांदों मैया फानखायाखै दावदैयालाय खय कार्टन जोबखो ए दाबो मैया होनाय जाखायाखै नालाय नंगौ माइब्राया बेसे खय मासनि 2 मासनि गोदै जागोनसै गोदै जायो हा गोदै जायो नंगौ मारिनांगोन दा बिदिब्लालाय मेंबाय लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामासै बावहायनो दोनथ'बाय जै बर' हारि